हेलौ लोगोफोर माबोरै दं आसा खालामो मोजाङै दं जानांगौ लोगोफोर आं बे हप्तायाव बिराद खुसि मानो होनब्ला आंनि YouTube चेनेला 1K साबस्क्राइब कमप्लिट जाबाय दिनै बे 1K साबस्क्राइब कमप्लिट जानायनि थाखाय मोनसे केक हानाय हाबाफारि लादों आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामदों भिउ खालामनानै आंखौ बेखिनियालागै आवगायहोबोदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो दिनैनि हाबाफारिजों लोगोसे नोंथांमोना मोनसे खुसिनि खबर आरो मोनसे दुखुनि खबर मोनगोन लास्टहालागै नायलांबाय था लासैनो नुलांबाय थागोन आरो ना मा जायो साबेसे आलासि फैयो आलासिया बाहाय खम जागोन मानो होनबा बहुतानो हाबा माबा माबि बेबायदियाव थांनानै बिजि जाजोबना दङ सानैसोआ बुंथ'ला लास्टआव नुगोन सासपेक्टआव दोनथ'बाय दे नायलांबाय था लोगोसे आं दङ दायो आंनि गिबि भिडिअ खालामनाय न'आव दा लासैनो आङो बिगोमाखौबो खोथिगोन पार्टिनि थाखाय मैगं थाइगं हानाय संनाय खावनाय दायथ' गोलैनाय बिथांजोमोनखौबो दान्दिसे लानाय जाबाय बिथाङा जाबाय कुक' बर' बिथांनियावनो जोङो गिबिजेन भिडिअखौ बानायजेननाय जादोंमोन प्रडाक्शननि टीमनि एक्ट्रिस बेबो मालाबा बिमा रल गायो मालाबा एक्ट्रिस रल गायो स' गोबां रोखोमनि रल गायो आरोना स' बिनि मुङा जाहैबाय गितानजलि स' आब'आ बुंनो हागोन दे नोंनि 0 साबस्क्राइबारनिफ्राय लानानैहाय 1K साबस्क्राइबारसिम नों मा एक्सपिरियेन्स मोनबोखो मावनानै পৰা 1K আজি সাবস্ক্রাইবার হল আজি বহুত ভাল লাগিছে আৰু সবকে লগ পাইছো আজি ओके माने बेना बर'आ बारा जाया आरोना स' एसामिस बुंबाय स' बयबो एसामिस मिथिखायो जानो हागौ ओके आरो नोंनि बे टीम वर्क जेन'बा मोनसे फिल्म बानायोब्लाथ' टीम वर्क नङाब्ला जायाना स' टीम वर्कजों रिलेशनशिपफोरा माबोरै थायो माने दायो 0निफ्राय 1K साबस्क्राइबारसिम मावबाय दायो आरो फिउचारावबो मावलांबावनो सानदोंना ভাবিছো যিমান পাৰো আগুৱাই যাম বুলি আৰু সকলোৱে যাতে সাপোৰ্ট কৰে আগুৱাই যোৱাত যাতে সহায় কৰে তাৰে কামনা কৰিলো ओके थैंक यू
Halo Abai. So Abai ni bunga apa mulai? Acha, Abai apa hani tu? Acha kami ni na. Okay. Daya Abai apa tu kebang role mendeng ke mana? Mencik menai beberapa role mendeng ke mana film awal. So Abai apa video mendeng kalau mana? Acha. Mana interest ada na video beberapa lain awal. Okay. Dah Abai tu sans mana belah mau ulang kena? Okay, deh Abai ni tadi macam konsep lana ni hai video kita lakukan deh Abai. Okay Abai deh. आंनि टीम आरो एक्टरफोरजों दान्दिसे रमेन किरन टाइगारमोनखौ बांद्राय मिस खालामनाय जाबाय बिथांमोनहा खायसे समनि थाखाय फैनो हायाखैसै Hello guys, আমাৰ YouTube চেনেলটো 1K সাবস্ক্রাইব কৰি দিয়াৰ কাৰণে আপোনালোকক বহুত ধন্যবাদ জনালো আৰু আমাৰ চেনেলটো আগৰ যোৱাত আপোনালোকে সহায় কৰে যাতে তাৰে কামনা কৰিলো আৰু আমাৰ ভিডিঅ'বিলাক চাই থাকিব লাইক কমেন্ট শ্বেয়াৰ কৰি দিব আৰু আমাক যাতে এনেকৈ সদায় মৰম দি থাকে তাৰে কামনা কৰিলো যেন আপোনালোকে আমাক আৰু আগুৱাই নিয়াত সাপোৰ্ট কৰে তাৰ কাৰণে আপোনালোকক বহুত ধন্যবাদ জনালো बिथांजो दिपालिया एक्सिडेन्टआव मोखां गन्थं दोलाजोबना दङ लोगोसे सुखुनि खबर होनोबाथाय बे बिथांजो गितानजलिया सासे बिमा जानो ओंखारबाय बिथांनिसिम रायजो राजा नोंथांमोनखौ जेन सास्रि हरो आसा थाबाय आरो लोगोसेयैनो आंखौ दासिमहालागै आवगायनायजों लोगोसे आरो इयुनाव आवगायलांहोबावगोन होननानै आसा थाबाय आंनि भिडिअ नायगिरि आरो साबस्क्राइब खालामगिरि नोंथांमोननिसिम आरोबाव खनसे रोजा साबायखर थाबावबाय लोगोसेनो आरो आंनि